हेलो लोगोफोर नोंथांमोनखौहाय दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअहाय गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' मिन्थिखादोंआनो जानांगौ दे दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो। स' लोगोफोर दिनैहाय आं आर्ट्स एन्ड एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलनि गेजेरजोंहायसो मैयाहाय रिलिज जानानै थांनाय मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना बेनिखायनो बे भिडिअनि टाइटेला मा आरो जों बे भिडिअहाय गाहाय सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेखौ मिथिजोबनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय काजल लागायनाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौहाय रिलिज खालामदों आर्ट्स एन्ड एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय दे। ओमफ्राय लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअहायनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनदों मनीष गयारी बिथांजोंनो लोगोसे बिनु गयारी बिथांखौ दे लोगोफोर। स' बेनिखायनो लोगोफोर जाय बिथांमोना दासिम जुदि बे काजल लागायनाय मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो आर्ट्स एन्ड एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअनि कनसेप्ट डिरेक्सन केरिय'ग्राफखौ बिथां सेकेन्डारा खालामदोंमोन दे लोगोफोर। आरो बे काजल लागायनाय मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदोंमोन बिथां कैलाश बर'जों लोगोसे निथामनि बर' बिथांमोना दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे काजल लागायनाय मोनसे मिउजिक भिडिअनि रिलिक्सखौ बिथां k.n बद'आ होदोंमोन दे। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबावदे। मानोना लोगोफोर बे चेनेलनि गेजेरजोंहाय आं माखासे बर'नि मिउजिक भिडिअ आबुं बर' सावथुनफोरनि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामना होनाय जायो दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे काजल लागायनाय मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो आर्ट्स एन्ड एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैदो दे लोगोफोर।